हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बर' भिडिअ समाव गासिबो मजाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबोद नायगोन होननानै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो अल सेलेक्ट खालामना ला बेफोरबायदि भिडिअखौ नायबाय थानो थाखाय। सेथि नाम्बार पेजआव दं आज तक दुनिया में कोई भी कुत्ता 29 साल से ज़्यादा नहीं जिया है। मानेखे दिनैसिमहालागै सैमाया 29 बोसोरनि बारा थांनानै थायाखै। आंबो बारा मोजां मिथिया, बेखौबो नोंथांमोना बेखौ न'फोराव सैमाफोर दंबा नायबानो जाबाय, ट्राइ नायबानो जाबाय, प्रेक्टिकेल हिसाबै नाय। आंबो बारा मोजां मिथिया। नैथि नम्बर पेजआव दं लड़कियों के बालों के तुलना में लड़कों के बाल ज़्यादा तेज़ी से बढ़ते हैं। मा होनदों? लड़कियों माने हिन्जावफोरनिख्रुइ हौवाफोरनि खानाया थाबसिनो लावसिनो। बे बाथ्राया सैथो नंमारगौ। आं बेखौ मानेखे फुरा गोसोजों बुंनो हायो। हौवाफ्रा मानेखे मास मोनसेयावनो हाजानो थाङो हिन्जावफोरा, ओमफ्राय हिन्जावफोरनि खानाया गोलाव थाखायो नालाय बेखौ हमनो हाया। मानो होनबा हिन्जावफोरनि खानाया लावबाबो खम समावसो लावो आरोना, गोबाव बोसोरजों हाजानाय हिन्जावफोरखौ नुयो आं। थ' हौवाफ्रा ओमफ्राय मास मोनसेयाव खनसे हाजाथारनांगौ, नङाबा हौवाफोरनि खानाया फ्राय गोलाव जाबाय जानांगौ। सोरबा मास मोनसे हायो, आंबो मास मोनसेयावनो हाजानाय जायो। बे जाबाय नैथि नाम्बार पेजआव थांबाय। थामथि नाम्बार पेजआव दं विश्व में सेब इतनी प्रजातियाँ है कि अगर रोजाना एक सेब खाए तो हर प्रकार के सेब खाने के लिए 20 साल लगेंगे। दुनियाव ओरैबायदि रोखोमनि आपेल फिथाइ दङ जायखौ जाबाथाय जोङो 20 बोसोरबो बारलांनो हागौनो। स' बेखौ आं बारा मोजां मिथिया। दिनैसिम आं बेखौ मोनदोंमोन अबेबा मोनसे बेफोरबायदिनो फेक भिडिअ, नाथाय बेनि माबायदि थायो आं बारा बेफोरखौ रोखोमखौ मिथिया। आं बेखौ खोनादोंबो एसे। नोंथांमोना खोनादोंना खोनायाखै आं मिथिया, गुबुन रोखोम थानो हागौ। आपेल थाइजौनिखौ खोनादोंमोन आं। नोंथांमोना बेखौ मिथिनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, आं उननि भिडिअफोरखौ खोन्थागोन। ब्रैथि नाम्बार पेजआव दं एक कार में लगभग 30,000 पार्ट्स होती है। मानेखे मोनसे काराव जायजों गारि सालायो साखा खब्रै, बेफोरबायदि काराव 30,000निबो बारा पार्ट्स थायो। जेनेबा स्क्रु, प्लास्टिक, टार, तामा, बेफोरबायदि तामा स्क्रुफ्रानो खैथा थागोन? हमना ला स्क्रुफ्रानो 1000 माने 5000सो बारा थानो हागौ स्क्रुफ्रानो। आरोबाव बिसोरनि सायाव तामा दंबावो, बिसोरनि सायाव बुहुत ग्लास दं। बेफोरखौ लानानै मथा मथि 30,000 पार्ट्सजोंसो मोनसे गारि जायो। मालाबा खुलिना नायबा मिथिगोन। आंबो खुलिना नायफेराखै, आंनाव थाबाथ' आं खुलिना नायसिगोन। स' बेखिनि थायो मोनसे काराव 30,000 पार्ट्स थायो। बेनिफ्राय 5 नम्बर पेजआव दं, बेनो लास्ट पेज। इंग्लिश बोलने वाले की संख्या अमेरिका के बाद भारत में सबसे ज़्यादा है। मा होनदों? इंग्लिश राव रायलायग्रा मानसिफोरा आमेरिकानि उनाव भारताव बांसिन दङ। स' बे बाथ्राया नंगौ। गोबां बांसिन राव रायज्लायब्लाबो, गोबां बांसिन बाथ्रा राव रायज्लायोब्लाबो जोंनि भारताव इंग्लिशआ गोनांथार आरोना। जोंनि भारताव इंग्लिशआ गोनांथार, इंग्लिश नांगौ जायो। जाय जों लिरो, एगजामफोर लिरो, बेयाव बांसिनानो जों इंग्लिशजों रायलायो, इंग्लिशजों लिरो। एसामिस अबेबा हिन्दी बेफोरजों बारा लिरनाय नुवा आं। बांसिनानो इंग्लिशजों लिरो। जायखिजाया खामानिफोरखौ नोङो जोंनि भारताव गासिबो जोंनि भारताव नङा, गुबुन जायगाफ्राव इंग्लिशजों लिरबा नों जेरावबो आखा मोनो आरोना। इंग्लिशजों लिरबा बांसिन गनायजायो। मानेखे बेलेग भाषाखौ बुजियाबाबो इंग्लिशखौ बांसिन बुजियो। हिन्दी भाषाफोरखौ बारा बुजिया नांगौ, आखरफोरखौ सिनायनो रोंनांगौ, खिन्थु इंग्लिशखौ गासिबो सिनायो। ABCDफोरखौ गासिबो सिनायो। जेनेबा क'फोरखौ सिनाया, हारसाफोरनि आखरफोरखौ बारा सिनाया, बर'फोरनि आखरफोरखौ बारा सिनाया, बांला आखरफोरखौ बारा सिनाया। बेनिफ्राय इंग्लिशखौ जेराव गासिबो सिनायगोन। जोंनि दुनियायाव, जोंनि भारताव खैथा
जाथिनि मानसि दं, गासिनोबो इंलिसनि नोङो माखासे राव रायज्लायोब्ला, माखासे एलफाबेट्सफोर होयोब्ला बिसोरो इंलिसखौ गनायो। स' दिनैनि भिडिअ बेखिनिसै, आरो उननि भिडिअआव बेफोरबायदि फेक्टजोंनो आं नोंथांमोनखौ गोजान मिथिनानै स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि उनाव उननि भिडिअखौ नेना थागोन होननानै। बेफोरबायदिनो आं बे गासिबो आं जा नोंथांमोननो खोन्थादोंमोन बेखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होना दोनगोन। स' नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। आं बेनिफ्राय फरायना मोनदों। आं नोंथांमोननो हिन्दीनिफ्राय फरायनानै ट्रेन्सलेट खालामना होदों। बेबायदिनो आं उननि भिडिअआव नोंथांमोनखौ आरोबाव लोगो मोनगोन। स' दिनैनि भिडिअ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। स' थेंक इउ।